नोंथांमोनखौ गिबि गिबियै आङो मायनावफुरि गुदि फरायसालिनि जानानै जोबोद साबायखर जासिबाय। दा दिनैनि साना दिनै जोंहा नेशनेल दिनै कनस्टिटिउसन डे बे 75थि बे बोसोरनि थांखिफारि बायदि जोंहा नैबेवहाय दङ 2024 मायथाइनि 26 नभेम्बर बेनिफ्राय 2025 मायथाइनि दिनै 26 नभेम्बर बे बोसोरसेनि गेजेराव जों मा हाबाफारि मावबोखो बिनि बिदिन्थि एबा बिनि एक्टिभिटिस कालचारेल एक्टिभिटिस बा जोङो बायदिसिना बे फोरबो फालिनो गोनां फोरबोफोरखौ जों समबादि फालिबोगासिनो दं। बे फालिबोनायनि हाबाफारि बायदि बे नुथायखौ गुबुन फरायसालिफ्रा खालामदोंना खालामाखै जों मिथिला, नाथाय जोंहा जोंनि मायनावफुरि गुदि फरायसालियाव बोसोरे बेबायदि हाबाफारिखौ मावफुंबोगासिनो दं। दिनैबो मावफुंनो जोङो साखाफारा जाबाय आरो बे साखाफारानि गेजेरजों दिनैनि बे जोंहा नेशनेल कनस्टिटिउसन डे 75 एबा 75थि बोसोरारि बे फोरबोखौ सरखारि बिथिङा दिनै भारत सरकारानो बेखौ माने जोंनि आसामनि सर्ब शिक्षानि दारै जेरै खालामनो एबा मावफुंनो हरदों, जों बेखौ गोसो जानानै दिनैनि सानाव मावफुंनो आखायाव लाबाय। बेवहाय बे एक्टिभिटिसनि गेजेरजों फरायसाफ्रा उन्दैनिफ्राय फरायनानै देरनायसिम मा जाहैयो, बिसोरो मा लुबैयो, मा खालामनो रोंनांगौ, बेफोरखौ फरायसालिनि थासारियावनो गासैखौबो न'खराव जायफ्रा जेबो हुदा गैबोआ, माखासे दांमोनदांथि बे आइजें आइला जेरै जोंनि आखाइयाव गथ'फोरनि आखाइ दंजोबो, बेफोर दंनायखौ जों जेखौ न'आव मोननो थाङा बेफोरखौ जों फरायसालियावनो बिराद मोजाङै सानै हयै गथ'फोरनो माने खाबु लाहोनाय जायो। जोंनाव क-कारिकुलार एक्टिभिटिसाव जों हौवासा हिन्जावसा फोनांजाब बे फरायसालि सरखारि गुदि फरायसालिखौ जोङो मोजाङै गाहामै गाहाम जेब्लायबो गासिबो गथ'फ्रा फरायनायजों लोगोसे जाहाथे रोंगौथि जानो हायो बेखौ जों आसा खालामदों। दिनैहाय जोङो बेवहाय हान्जा सुरनायनि गेजेरजों हारिमुवारि हान्जा सुरनायजों लोगोसे जों दायै गथ'साफोरखौ हिन्जावसा आरो हौवासा बे कारिकुलाम बादि जोङो मोसाहोगोन। बेनिफ्राय जोङो कुइज लागोन आरो माखासे हानायब्ला जों उन्दैफोरखौ सियार सिलाय होनाय, एम्बु बारनाय बेबादिबो जों लानो सानदों। आरो दंबावो दुरुं बोलायनायबो दङमोन, नाथाय इसिबां गोबां हायाबो जानो हागौ। जाय हक जों थाखानाय गेलेग्रा नेमखान्थि बादि उन्दैसाफोरनो जेखौ गेलेनायनि गेजेरजों खाबु होनांगौ, गेलेनायनि खाबुफोरखौ होनांगौ, बेफोरखौ जोङो खुब माने मोनसे मोन्दांथिनि गेजेरजों गथ'फोरखौ जोङो दिनै हारिमुवारि दिन्थिनो होगोन। गेलेनाय गासिबो बिथिङावनो जोङो उन्दैसाफोरखौ राफोद खालामनो नाजादों। फरायनायजों लोगोसे बेवहाय जोङो आबाद मावनाय बेबादिनो हारिमुवारि मोसानायखौ रोंखासिगौ, गेलेनाय बिथिङाव रोंगौ। दा बेबादिनो थुनलाइयारि आङो बिनि एभिडेन्स एबा थुलुंगानि फुंखाखौ होनो हागोन। बेबायदि गोबां एक्टिभिटिसनि चार्टफोर दंजोबो। जोंनाव दा बर' मिडियाम हिसाबै दा जोंनियाव 77सा एबा 77 एनरल दङ। दा बेनि थाखाय बे नुथायानो खिन्थागोन जोंनियाव जोङो रल हिसाबै बेवहाय दङ अनलाइन एटेन्डेन्सजोंनो खारो। अनलाइन एटेन्डेन्स बादियै जोंहा 77 गथ'फोर दं। दिनै बेसेबां दं आं बेखौ टटेल खालामथ'वाखै। दा हयथ' 77आथ' दंखायो, सानै साथामसो हयथ' गथ'फोर फैयाखै जानांगौ, आरोबा फैजोबदोंबो जानो हागौ। 77सा फरायसाया दासिम मजुद फरायगासिनो दं। गुबुन फरायसालियाव बेबायदि एक्टिभिटिसखौ लानायखौ नुनो मोना। नैबे मायनावफुरि फरायसालियाव लाबाय थानायखौ नुनो मोनो। बैफोरबायदि फरायसालिखौ मा खालामनो सानो नैबे फरायसालिनि नोंथाङा फोरोंगुरु हिसाबै? आङो सासे बे मायनावफुरि गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि जानानै आं जेरै दा माने उन्दैसाफोरखौ फरायनायजों लोगोसे बबे लाइनाव बबे बिथिङाव फरायसाफ्रा फरायनायजों लोगोसे मा लाइन मोननो हानांगौ एबा मा बुजिनो हानांगौ, बेखौ फरायनायजों लोगोसेनो बेफोर माने माखासे जोङो सोलिनाय खान्थिखौ उन्दैसाफोरनो होनांगौ। गियान होनो गोनाङा जोबोर गोनांथार। जायफोर फरायसालिफ्राव बेफोरबादिखौ हयथ' बानायाखैब्ला उन्दैसाफ्रा जेबो नुला, जेबो मोनदांलांला। बेखायनो दा बेबादिखौ जोङो सम सम
जोङो 31 मार्चआव लालांबाय दाख्लैयो 31 मार्चआव लाबाय जोबोद गाजा गोमजायै खालामलांदों जों दा बेनि थाखाय आरो जोंहा समायाव 5 जुनावबो जों बिफां लाइफां गायनायखौ मुजुद मोनसे एक्टिभिटिसनि गेजेरजों लायो मोनफ्रोमबो माने फोरबोफोर फालिनायाव जों बे उन्दैसाफोरखौ माने फरायनायजों लोगोसे बायदिसिना आबहावानि थासारि सोमजिनानै बिसोरखौ गोसोआव लाहोनो हायो बे लाहोनो हायोब्ला जोंनि गारजेनफ्राबो नुनाय मिथिनायाव बबे फरायसालियाव मा थासारि लाबोदों बे थासारिखौ नुनानै हयथ' गथ'फोरखौ एडमिसन होनाय बा मुं थिसननायाव गोसो जासिनो आरो बे गोसो जानायखौ जों वेलकाम खालामनो थाखायनो बे एक्टिभिटिस नुनायफोरखौ जों खालामबाय थानाय जायो बिदिखायनो जोंनियाव फरायसाया खमबो जाफेराखै